खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरीआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय साख्रिनि रादाबखौ फरायदों आं आमिना स्वर्गियारिया खुलुमबाय आं सुजुमा बर' खुलुमबाय आं रैरुप नार्जारि गोख्रै थोंजों एयारपर्ट ग्राउन्ड स्टाफ कार्गो एसिस्टेंट सुपारवाइजार टिकेटिं CSE सिकिउरिटी पोस्टआव थिसननो थिरांथा लानाय जादों बे जबनि थाखाय हौवासा हिनजावसा HSLC पास जानांगोन बे जबनि दान बान्थाया 19,800 निफ्राय 59,800 जागोन बे जबा गुवाहाटी डिब्रुगढ़ सिलचर दिल्लीआव गासै 60 सुबुं लानाय जागोन बेखौ सायख'नाय हाबाफारिया गुवाहाटीनि NEC एकाडेमी पल्टन बाजाराव गोख्रै एक्सपार्ट एकाडेमिक कलेजाव इंलिश बैंकिं इकोनॉमिक आयदानि थाखाय लेक्सारनि थाखाय थिसनथाय बे पस्टनि थाखाय MA M.Com आव 50% मोननाय जानांगोन गाहायै 2019 मायथाइनि 7 सेप्टेम्बर खालारनि सिगां गावनि राइटिंजों गोरायुंनिसिम गांसे आर'जलाइ लिरनो खावलायदों एड्रेसा जागोन गणेशगुरिनि हेंग्राबारि रोड गुवाहाटी 6 आरोबाव बांसिन मोनथिनो थाखाय 9435217916 आव कल खालामना मोनथिनो हागोन गोख्रै आजिरा मोनगिरि हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय दान बान्था 45,000 आरजिनो आरो देहा फाहामथाय सुबिदा मोननाय जागोन बे जबनि थाखाय सोमोन्दै लाखिनो 9864012461 आव कल खालामनो हागोन गोख्रों आनजाद गैयालासिनो बेक अफिस बेंकिं टिचार डिलेन्ट्रि एसिस्टेन्ट रिसेप्शनिस्ट आरो श'रुमाव थिसननाय जागोन बे पस्टनि थाखाय 757-590-5300 एबा 801-131-0008 नाम्बाराव कल खालामना सोमोन्दो लाखिनो हागोन गोख्रै आसाम एबा नर्थ इस्टनि थाखाय NIPL कम्पानियाव टेकनिशियाननि थाखाय थिसननाय जागोन बे जबनि थाखाय जायहा गभर्नमेन्ट ITI इलेक्ट्रनिकेल 4 बोसोरनि एक्सपिरियेन्स गोनां वायरमेननि लाइसेन्स गोनां बै सुबुङा मोननो हागोन प्रियंका नाथ NARULAINFRO.com आव आरो 70029872252 आव कल खालामनो हागोन गोख्रै गुवाहाटीआव सरकारि एबा बेंकनि साख्रिनिफ्राय आजिरा मोनगिरिफोरनि थाखाय थिसननाय बेनि दान बान्थाया दानफायाव 40,000 आरोबाव बे साख्रिनि सोमोन्दो लाखिनो थाखाय 9678180856 आव कल खालामनो हागोन एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों